दाथ' दा नागिरबाबो जों मोनाखै नालाय जेनेबा अननानै सोरनावबाफोर दंबायोबा बिदिनो स्कुलाव होनाय नाम्बाराव माने फन हरनानै खोन्थाहरदो बिथिंजाय न'सिम फैनो हाथों आरो 20 बोसोर हाबगासिनो दङ दा ओमफ्राय आरो बिनि नामाबो मोजां ओमफ्राय जोङो अननानै नागिरबाय खाथि खालायाव बिराद नागिरबाय आवगोलथ' खाथि खालायावनो थायोमोन नागिरबानो मोनो लाबोयो फैफिननो थायो बिदिनो मास मोननै मोनथामसो थायो थांफिनो बेफोरबायदि आरो नाया नङा जोङो डाक्टारनावबो मेन्टेलावबो लांदोंमोन मेन्टेलाव लांनायावबो ओमफ्राय मेन्टेल नङा गाव मोजांसो रायलायो नालाय बिदिनो टाइम बिदिनो मालाबा सिनेमा जाखांलाबायो खारलाबायो बिदिनो थाङो आरो बेबायदि जानानै दा बिदिनो थांनायानो थांनाय फैयाखै आरो मास मोननैयानो जाबाय आरो दा मोनथिनो मोनदों बे न'खरनिफ्राय सासे आइजो गोमानानै दं बे माब्लानिफ्राय आरो माब्रै गोमानानै थानाय थ' नंगौ दिनैनि थारिखआव बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं नैबे 1 नं फाख्रिगुरिनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड बुब्लिखौ गोजोननाय बावहरनानै आं बे न'खरनि जानानै फंनैसो खावलायहरनो सानदों बे न'खरनि सासे हिन्जावसा बे न'खराव सासे हिन्जावसा दंमोन बे हिन्जावसाया माने दा बे न'खरनिफ्राय गोमानानै दङ जोङो नागिरदोंमोन नागिरबाबो मोनाखै दा बे गथ'आ बहा दं जों खबरखौ मोननाय जायाखै बे हिसाबैनो दिनै जोङो नैबे मिडियाखौ लानाय जादों बे मिडियानि गेजेराव जों खावलायहरनाय जायो जे आङो आफादगिरि जानानै बे गामिनि बे गथ'आ बबेबाफोर सोरनिबा न'आव दङब्ला जोंहा नैबे स्क्रिनाव होनानै होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाबा मोजां जायो आरो बेजों लोगोसे बे गथ'खौ जोङो गेजेराव माने खारबाय थायो होननानै जोङो अलरेडि जोङो मोनथियो बे गामिनि आफादगिरि जानानै आङो बिदिनो खनथाम खनब्रैसोआ खारबाय खिन्थु सिगाङाव खारनायाव फैबाय थादोंमोन दायो खिन्थु अलरेडि माने मास मोननैयानो जाबाय बियो फैफिनासै दा बिनि थाखाय आङो आफादगिरि जानानै रायजो राजानिसिम खावलायहरदों बबावबाफोर सोरनिबा न'खराव दंहैबायोबा बे गथ'खौ माने गाहायाव स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय हिन्जावसायादि खारबाय थायो बे माबाफोरनि थाखाय मानि थाखाय खारबाय थायो जेनेबा थ' बेथ' जोङो खोनादों जेनेबा गथ'आ सिगाङाव मेरिजबो जाबायमोन अलरेडि दा बे गथ'आ माने मेन्टेलि एसे लस दङ माने गेजेर गेजेर माने बिदिनो जाखाङोब्ला गथ'आ माने न'आवबो रावनोबो न'खरावबो खोन्थाया हारसिंनो माने आनज्रायलाङो आरो बबेथिं थाङो माने रावबो जेबो फात्ता मोना आरो गामिनि मानसियाबो मोनथिया बेबायदि समाव माने बियो खारो आरो माने गेजेर गेजेर माने मानसिया बिदिनो माने मेन्टेलि माबा जानानै हारसिंनो खारो आरो गोसोबायदि बेबायदि जादों आरो बेबाराव न'खर फारसे गिदिंनानै फैफिनासै बे बारावथ' गैया माने फ्राय मास मोननैयानो जाबाय गोबां खबर लाबाय जोङो माने रावबो खोन्थानो रोङा आरो बे गथ'नि बिखयै दा बेखौनो जोङो मोनथिनो लुबैदों जे सोरनिबा न'खरफ्राव दंबायबायोबा आङो बे न'खरनि जानानै आरो लोगोसे गामिनि आफादगिरि जानानै सोरनिबा न'खरफ्राव दङब्ला आं रायजोफोरखौ गुरै खावलायहरदों बे गथ'खौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय आङो आफादगिरि जानानै बेखौनो आङो खावलायहरनाय थाबाय